हामबाय जोंनि जत' वारियारनो जोंनि YTF नि जोंनि PWF नि त्रिपुरा माथानि जों दिनै आरो कायसा हादुमारि लिमा खायजा तामनि हिंगांके मिया हायाके बा तिनि आइसुगो किसुसिनि सन्त्रासबादि रक त्रिपुरा माथानि सामहुमनो साजागियांगै सिनि शान्तिनो बंग खायजाबागै बरक तिनि सिनि त्रिपुरा माथानि सिनि फ्लेग सिनि पार्मानेंट फ्लेग सिनि त्रिपुरा माथानि सिनि जिरायना खोला पार्टी अफिसनि बुसकांगो सिनि संत्रजाक तमानि अबरक तिनि सिनि सन्त्रासबादि रक बबग्रानि सामुनो केबेंनाय रक सिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि सभानो केबेंनाय रक बरक तिनि हर फायै सिनि फ्लेग तिनतानो बरक तानै खितारै लांथांगा आबुनि बागै जों जत' सिनि त्रिपुरा हास्टेनि तमा मुसलमान तमा हिन्दु तमा त्रिपुरासा तमा बांगाली जत' दफानि बगनो जों कबगो अ बुसकांनि सिनि दुर्गा पूजानि उत्सव अबाहाय उत्सव बुसकांगो दिनै सिनि जेबाबे जिरायना खोलाबो जों बेबा शान्ति बियावके जों जेबाबे तंतंलायो अर सिनि मिश्र बस्ति सिनि मुस्लिम बस्ति सिनि बांगाली त्रिपुरा बस्ति व अबाहायके बरक शान्तिनि बंग खायनो बागै बर एकता अब प्रिप्लेनिं खायै सिनि त्रिपुरा माथानि फ्लेग रंना बरक तानसि खालाम थांमाबाय जों दिनै ब्लाइके सिनि त्रिपुरा माथानि सिनि जिरायना खोलानि त्रिपुरा माथाराव ब्लाइके बंगया अत्ता मुसिदारानो सेलेंजागै जों दिनै कासे खादुमारि लेखायता तावनि बागै इके जों दिनै अबाहाय बर रगनो जों ओपेनलि चेलेंज खायनो मुसुंगो जदि बर राजनीति थांनानो मुसुंके बंग आसक साहस दं खांके ओपेन बरक दिनै मिছিল खायदि मिटिं खायदि ओपेन फिल्ड खायदि तावनि बागै दिनै हुजागै बरक दिनै आइसुगो स्वाग नंगै बरक दिनै अमाके फ्लेग रक तानसुना लांखाबा जदि बंनि थानि आसो राजनीतिनि पावर दंगो हंगांके राजनीति थांनानो रोंगो हंगांके जों बर बाय चेलेंज खायो ओपेन चेलेंज खायो हाजि नरबो त्रिपुरा मथ हाय नरबो ओपेन नखदि संग्राम खायदि नंनि पार्टीनो नरक फुआर दे हिनै जों बरनो सावो ताइ हुसियारो नेक्स्ट टाइम जदि पुरो त्रिपुरा मथनि एकता फ्लेग একটা फेस्टुन একটা ব্যানার বড় যদি ইয়াগ দেখা হাंके सिनि ना कर्मिनि ऊपर याग रखा हांके जों बंगलो सानाय ओपेन प्लेन्स थांनाय जों नरनो सिनि जिरायना खोला नोंथों बा आला जागा नोंथों सिनि जत' CPM खायनाय BJP खायरनो जों नग नग थाङै सिनि त्रिपुरा मथनि फ्लेग नो जों बंगलो कायरेनाय कताल खाय कायरेनाय होनि जों बंगलो ओपेन चेलेंज खायो ताइ खादनि ताहते बुगुसं दुर्गा पूजा दिनै सिनि पूजा जतनो तिनि खातुं खाजा दुर्गा पूजा नतयै जत जाति उपजाति जत त्रिपुरासा सिनि हिन्दु जतनो तिनि मुस्लिम अबाहाय उत्सव उपभोग खायि गाहाम क्रं खायि अबाहाय जराव जे सिनि